हेल' लोगोफोर नै मादैया बेरे फुंजानि जानायनि लाहार जा गोबावसो एम्फौ जायैया आदैया मालाय बेरे फुंजानि एम्फौ जानो लुगैनानै लायबाय नै एम्फौ सामफ्रामबो बेसे ना बेदर जानो नै ओमफ्राय मैथा फार्स्ट टाइम मैथा फिथाइलायनाबो मैथा बिफांखौसो जायो दा बादियाव फिथाइ जायो नामा मैथाजों एम्फौजों गोथाव जानोसै एम्फौ बसनसै लोगोफोर ओमफ्राय एम्फौआबो जि मोदोम दं बेरे फुंजाबाथाय आंना रायलायनाया जानो नागिराहाय बोरैबा थसेब जायो प्रब्लेम दं गारामाया थाबथा जानो नागिरलायो माखासे भाजा एवनानै माखासे मैथाजों संसै लोगोफोर ओंख्रियाव बांद्रायगोना मैथाया मदला जागोन बेखायनो एसे एवनोसै बसनानै ओमफ्राय एसे मैथायाव होनोसै मैथाखौबो सायनानै लाखाबाय आं सायखांखाबाय सामब्राम गुफुर मस्ला देनाय होबाय आं बेखौ सामब्राम गुफुरखौ जिरबा मोदोमा होनना मिथिखायो नालाय बयबो बिदि गांलाबैनो होयो आं देनानै दै एसे होबावनोसै दै एसे होनानै गोदौ होनानै राननानै खांसै वा दैया रानबाय लोगोफोर नै दुन्दिया सामब्राम होबाय आं संख्रियाथ' नांखाबायमोन खांनांसिगौल' खांसै ओमफ्राय आखला बिराद मोजां मैथा होसनबाय नै भिडिअखौनो लानो बावलायलायो मैथा एम्फौ आलु बाथोन सिफ्लेनोसै लोगोफोर नै थाव गोथां होबाय माबा संख्रिखौबो होखाबाय आङो बांद्राय सुहाबनानै सिफ्लेबा आलुआबो बोरैबासो जायोहाय थालिर बायदि बेखायनो गुदुङाव एसे नाफ्लेनानै दोनदां सिफ्लेनो टाइम मोनखाय जानोसै नालाय दा लागायबाय बरिया फिसाजोनि फेभारिट आलु बाथोन जिहेथु आदैया ओंख्रिफोरखौ एसे बिदैबासो मोजां मोनो नालाय उफाय गैया बिदै खालामनांगौ जायो आंनि मथेबाथ' एसे ग्रेभिबानो मोजां बे बिथां जोलानो एसे लाव नांगौ बेनि थाखायनो नै सोनाफोर मादैया जानोसैलाय ओंख्रियाथ' डाबल बेनो भाजा बेनो ओंख्रि आलु बाथोन एम्फौ भाजा बिराद मोदोम दंब्रा ओमफ्राय सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि भिडिअखौ गोथावखा साखिनायावनो जोबगुलायथारा आङो अबासा गाज्रि साखिनायखौ लाजिनानै नोंथांमोननो शेयार खालामा आं प्लेटआव लानानै साखिजायो जै गोथाव मोनबाथाय
डाबल साखिबाय आयौ गुदुंथार एम्फौ मैथा फार्स्ट टाइम लागाव लाव आदैनि आदैया बिदै नङाबानो जाया मा खालाम बानलु लायासै दे लोगोफोर मानसिया एसे गेस जादों ओमफ्राय थेवब्लाबो नै मैथा ओंख्रि जाबावबाय उदैयानो गोरा जागासिनो दं ओरैनो गोखै जाना होना एसे लुज जानाय उदैया बानलुखौ बुरजा होखाथारगोन आलु बाथोनाव जि गोबावसैमोन एक्सुवेलि ओमफ्राय जायैया ampou बेखौ बिसोरखौला जानाय नालाय जाग्रा मा बिगुर गारलायनो लाटा पकाओ ट्रेडिशनल फूड जोंना ट्रेडिशनल खाना एम्फौ मतलब वो सूता बनाता है ना उसको हम बोरो लोग में सूता बनाता है ना इंडी सूता इंडी उसका पोखा लाता इंडी एम्फौखौबा हिन्दीनि मा होनोलाय दा हिन्दी ससे बर' ससे रायलायबाय आं मोनथिया गामिनि गथ' दै सानस्रिलाबायनानै देरनो दानि गथ'फ्रासो हिन्दी एक्सपार्ट जोनोम जानाय लोगो लोगो हिन्दी रायलाय रोङो बुजिनो रोङो उन्दुबायना मेगना बुलब फुंबाय एम्फौखौ बिदि ग्रेभि एवबा जि स्वाद मोनजाथारोहाय आं गोलावसोना आं गोलाव एवनोबो जानो सुखा मोजायनाय मोना संख्रि हाबा बानलु हाबा बिदि ग्रेभिबासो बिराद गोथाव मोनजायो न'सिम बुरजाबाबो जानो हागोन आं जाखांनानै हाब दाख्लै थैनोसैमोन आं उदै सानानै बिखा खुंख्ला जा उदै सादों एम्फौ जाबावबाय
लायनानै जाफैबाय थामिया फिसा गोबावजोंसो थामिबाय उदै बिबुआनो साफ्रेजोबखादोंब्रा आंहा बोसोराव खेबसे जाखायो दाबादिबा बे फागुन मासावहाय बोथोर सोलायोना मा समाव जाखाथारो गरमबो नंजोबा गुसुबो नंजोबा बोथोरा एडजास्ट जानो नागिरा ना बयबो जायो आंल' नङा हाबा गगा मोननाय लोमजानाय आरो हाबा थारिख गोदानहैबा बे बुस्थुखौबो आंबो प्लेटनो जाबाय माजों होनबावनो